दिनै फुंनिफ्रायनो अखा हागासिनो दङ। एसे अखादो बांद्राय हायाखै। आं दा आंनि दखानसिम फैगासिनो दङ। साथा लानो गोनां जादों। एसेब्लाबो साथा लानो गोनां जादों। मानो होनोब्ला बे जाबाय आसामाव गिबि हानाय अखा। बे अखायाव जुदि सिजायोब्ला जोङो बेराम जानो हायो। नाथाय बेमार जानायनिफ्राय बारग'नो थाखाय साथाया मोनसे जोंनि गाहाय राहा। अखा सियोब्ला लोमजागोन, बेनिखायनो आं बेखौ गिनानै साथा लानानै फैदों। गुसु बार बारदों, जेकेट गानदों। एसे अखा हागासिनो दङ। दा फुंनि 8 बाजिबाय। बिराद गुसु बार बारदों। खाथियाव हाखर दङ, हाखरखौ नोंथांमोना नायनो हागोन। आरो बेनि एसे सिगाङाव स्कुल दङ। बे जाबाय स्कुल, मोनसे समायना स्कुल। जाय स्कुलाव आंबो फरायदोंमोन। जोंनि गामिनि गथ' गथायफ्रा बेयावनो फरायो। आं फुंनि 7 बाजियाव सानफ्रोमबो आंनि दखानाव फैयो। नाथाय दिनै एसे बेला जानायखाय आं 8 बाजियाव फैनो गोनां जादों। सानफ्रोमबो गावनि डिउटिखौ मावो। थांना थानायनि गुबै राहा बे दखाना। नोंथांमोना मिथिगौ, थांना थानो गोनांब्ला जिबनाव जोबोर खस्थ' खालामनांगोन। जों बयबो जायखिजाया मोनसे राहा लानांगोन। आंनि थांखिया जाबाय बिजनेस। आंनि खामानिया जाबाय बिजनेस खालामनानैनो आङो सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो, दखाननि अनगायैबो आंहा जार्सि मोसौनि फार्म आरो अमानि फार्म दं। बेनिफ्राय जा एसे एनै मोनो आं बिदिनो सोलिगासिनो दङ। थेवबो आङो गाज्रि लामायाव आगान सुराखै। गोजोन्थों।